दुर्गा सानफ्रोमबो दुर्गा फुजानिल' दावराव। मानि दावराव हा नोंसोरो? खामानि गैला नामा नोंसोरा? खामानि गैला? सानफ्रोमबो दुर्गा फुजानि दावराव। ओमफ्राय नालाय बिदि होननानै गाख्रबबाय दंना सिख्लाफोर। आरो बिनानावमोन आंनि, नोंसोरहा बिमा बिफा गैया नामा? बयफ्रेन्ड थाबासो दुर्गा फुजा नुयो नामा? एसे साननानै नाय। बयफ्रेन्ड थाबासो दुर्गा फुजा नायनो थाङो। बबे जायगानिफ्राय जोनोम लाया नोंसोरलाय? नों सोरखौबा लानानै नों दुर्गा फुजा नायनो थांगोन, नों गोसोआव गोजोनगोन, नाथाय नोंनि बिमा बिफाया मालाबाबो गोजोना। आंनि फिसाया अबाव थांदों? सोरजों थांदों? मा खालामनो थांदों? थारैनो फुजायाव मोनहैनो मादोंना मानाखै? थारैनो फुजायाव थांमारदोंना थांमाराखै? बेखौ सिन्था खालामो सोर? गावनि बिमाया। अब्ला नों साननानै नाय, नों बिराद माने 100% खुसि मोनगोन। आं दिनै बयफ्रेन्डजों गिदिंदों, आंखौ दिनै बयफ्रेन्डआ गारियाव थिखोनानै आंखौ दुर्गा फुजायाव लाबोदों। अब्ला नोंखौ सोर खांदों? नोंखौ सोर फेदेरदों? बयफ्रेन्डआ ना बिमा बिफाया? अब्ला साननानै नाय आंनि बिनानावमोन, नोंसोर बिदि दा खालाम। दुर्गा फुजा सफैदों, आंबो मिथिगौ, गासैबो मिथिगौ दुर्गा फुजा फैदों। बोसोराव खेबसेल' फैयो, जों नायनो लुबैयो, नंगौ बेबो सैथो। थेवबो बिनानावमोन, नोंसोरो बिदि दा खालाम। आंनि बिनानाव सानासो बुंदों आं। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा हो। आरो निमाहा होनो गोसो गैयाबा जेबो नङा। आंनि दुर्गा फुजायाव नुनाय माने माखासे जाथाय बहुद जाबोदों। बोसोरै जायो दुर्गा फुजायाव माबायदि जाथाय आं नुबोगासिनो आगोलनिफ्रायनो। बेनिखायनो एसे गावखौनो सेभ खालामनो नाजा। प्लिज आंनि बिनानावमोन।